खुलुमबाय 16 मे गोजोन बेलासिनि गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि बे केके लाइभ बड' रादाबाव बरायबाय। दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो रादाबखौ जोबजासे खोनासंलां। दानिया फै जोङो दासिमनि मोननैसो खौरांखौ मिथिनानै लादिनि। गाहाय रादाबाव दङ डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा 2928 सुबुंफोरनो सरकारनि थिसननाय बिलाइखौ थांनाय सुनिबाराव होनाय जाबाय। गासै 11टा डिपार्टमेन्टनावहाय थिसननाय बिलाइखौ होनाय जादों। आरोबाव खम समनि गेजेरावनो 10,000 सुबुंफोरनो जुलाइ दानसिमनि गेजेरावनो साकरि थिसननाय होबावगोन होननानै बिथाङा फोरमायदों। दुखुनांथाव बाथ्रा, 413 सुबुंफोरनि डकुमेन्ट्सफोरा कम्पिउटार स्केनिं खालामनायसो होननानै आसामनि डिजिपि भास्कर ज्योति महन्त बिथाङा फोरमायदों। आरो भास्कर ज्योति बिथांनि फोरमायनाय बायदिब्ला खम समनि गेजेरावनो 5,000 भेकेन्सि थाखानाय एग्जामिनेसन होखानायफोरनो थाबैनो खम समनि गेजेरावनो रिजाल्टखौ होनाय जागोन होननानै बिथाङा फोरमायदों। आरोबाव गासै पास जानाय आरो एपइन्टमेन्ट मोननाय सुबुंफोरखौ गाहामथारै मोजाङै मोजां खामानि मावलांनो थाखाय बयखौबो बिथाङा खावलायदों। आसाम मरिगाव लाहरिघाट ओनसोलनि बरसला गामिनि मोनसे सोमोनांथाव जाथाय। सासे मुस्लिम सिख्लाखौहाय मोजां मोननानै हाबा लानो थाखाय हिन्दु धोरोम नागारनानै मुस्लिम धोरोमखौ नाजावदों। दिपु राजा मुंनि सुबुङा 17 बोसोरनि सासे सिख्लाखौ हाबा लानो थाखायनो मुस्लिम धोरोम लानाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। मुस्लिम धोरोम लायाब्ला सिख्लाया हाबा जानाय नङा होननानै बुंनायावहाय मुस्लिम धोरोमखौ लानो गोनां जादों। सोमोनांथाव जाथाया बेनो, मिथिनो मोननाय बायदिब्ला दिपु राजाया 2 बिसि दंखायो आरो गथ'फोर दंखायो होननानै मिथिनो मोननाय जायो। रामफलबिल दख'रा आबसुनि फरायसा माखासे सोद्रोमाफोरा क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि नेपालपारा बाजारनि फालांगि कमिटिनि आफादगिरि इराग्दाव नार्जारिखौ बुनायनि हेंथायै नेपालपारा बाजारनि गासैबो गलादारफोरा ओंखारनानै सोमावसारदों। जाथायनि सायाव रामफलबिल दख'रा आबसुनि फोरमायनाय बायदिब्ला इराग्दाव नार्जारिया अरुणोदय बिथांखिनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनायनि मुङावहाय रायजो राजाफोरनिफ्राय 200 आरो 300 रां लानाय जादों। जाय अरुणोदय बिथांखिया अनलाइन एप्लाइ खालामनाया दासिमबो जायाखै। बेखौनो लानानै सोंलाय फिनलाय लानो थाखाय इराग्दाव नार्जारिखौ आबसुनि मावख'आवहाय लांनाय जादोंमोन। बेयावनो दान्थे बिदान्थे जानायावहाय फंनैसो सोबादों होननानै रामफलबिल दख'रा आबसुनिफ्राय फोरमायदों। नाथाय गुबुन फारसेथिङै इराग्दाव नार्जारिया फोरमायनाय बायदिब्ला अरुणोदय बिथांखि अफिसियेल वेबसाइट www.arunodaya.in आवहाय ग्रेभेन्स एप्लिकेसन फर्म जमा होदों होननानै फोरमायदों। आरो बिखौ आबसुनि सोद्रोमाफ्रा दिन्थिनो थिननायाव दिन्थिदोंमोनबो, नाथाय बेखौ बिथांमोनहा फोथायाखै। बेयावनो दान्थे बिदान्थे जानायाव जाय जेरै हादों एरै बुदों होननानै बिथाङा फोरमायदों। आरो बिनि अनगायैबो ब्लेंक पेपारावहाय सागान होहोदों होननानै बिथाङा फोरमायदों। बिनिखायनो बुथारजानो गिनानै बिथाङा सेरफांगुरि थानायाव एफआइआर होनाय जादों होननानै फोरमायदों। इराग्दाव नार्जारिया फोरमायबावदों। आरो गुबुन फारसे आबसुफ्राबो नंखाय रां लानाय केस होदों। बिनिखायनो सेरफांगुरि बाजारनि गलादारफोरा आबसुनि दादागिरिया सोलिनाय नङा होननानै फोरमायदों। इराग्दाव नार्जारिनि फोरमायनाय बायदिब्ला माखासे फुराना बाजारनि सेंसनखौ लानानै नोजोर लानानै दंखायोमोन, बिनि थाखायनो बे जाथाया जानो गोनां जादों होननानै बिथांमोनहा फोरमायदों। सिगां रामफलबिल दख'रा आबसुआ सेरफांगुरि नेपाल बाजारखौहाय सिफायनो थिनदोंमोन। सिफायैनि थाखाय बेखौ टारगेट खालामनानै दंखायोमोन। बिथांमोनहा सिफायनो थिननायनि थाखाय हेंथायै बिडिअ'नावहाय एप्लिकेसन आरो थानायावबो एफआइआर होनानै दोननाय जादों आरो गुवाहाटि हाइकर्टआवबो केस होनानै दोननाय जादों होननानै फोरमायदों। जुदि गुवाहाटि हाइकर्टआसो बिथोन होयोब्ला बिथांमोनहा बाजारखौ सिफायनानै होगोन होननानै फोरमायदों। दिल्लीयाव सासे आइजोआ गावनि गोसथोनायखौहाय हेंथा होनायनि बिसायखौहाय गावनि गोसथोनायजों लोगोसे इनाय अयथासारै गावनि बिसायखौ बुथारदों। गावसोरनि मोजां मोनलायनायखौ हेंथा होनायनि जाहोनावहाय
सानैजों लोगो नांनानै बुथारनाय जादों। दा बिसोरनिखौ हमनानै दिल्ली पुलिसफोरा जोबथेसालियाव लांनाय जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला हिन्जावनि मुंखौहाय स्वर्नाली घोष होननानै मिथिनो मोननाय जादों आरो हौवानि मुंखौ महनपाल होननानै मिथिनो मोननाय जादों। दा दिल्ली पुलिसा बिसोरखौहाय आयेननि हेफाजाब लानानै गोख्रों साजा होगोन होननानै फोरमायदों। 40 बोसोरनि सिगां दखल खालामनानै दोनखानाय माखासे बर'फोरनि हाखौ माखासे सान्थालि उदखारि हानजा कब्राफ्रा सेनानै लानो नागिरदों होननानै चिरां जिल्लानि रुनिखाता फरेस्ट सिङाव थानाय देवस्रि लावरि गामिनि सुबुंफोरा फोरमायदों। 40 बोसोरनिफ्रायनो बिथांमोनहा बे हायावहाय आबाद मावनानै दंबोयोमोन होननानै बिथांमोनहा फोरमायदों। बिनिखायनो बिटिआर ओनसोलनि गासै दैदेनगिरिफोरखौ आरो बिटिआर सरकारखौहाय बे हानि जेंनाखौ सुस्रांनानै होनो थाखाय बिथांमोनहा सरकारनिसिम खावलायहरदों। आसाम दिमा हासावनि हाफ्लंआवहाय जुब जुब अखा हानायनि जाहोनाव गोबां ट्रेन लामाफोरा ब्लक जानायनि जाहोनावहाय दिनैहाय गुवाहाटी टु सिलचर थांनाय लामायाव ट्रेना दिन्दां जानानै थादों। लामायावहाय 2000 सुबुंफोरा लामायावहाय थाबथानानै थादों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। दा बिसोरखौहाय हेलिकप्टारजोंहाय रेलवे डिपार्टमेन्टआ गुबुन गुबुन जायगायावहाय दैथायगासिनो दङ होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।